खुलुमका তিনি 29 আগস্ট সিনে সোনামরা কাঠালিয়া ডিভিশন তাই মির্জা রাজাপুর ডিভিশন नि अंगै कायसा जों ससियेल मिडिया मा फाइका सिनि दुइखान डिभिशन नि मिलगैनाय जों तिनिबो ससियेल मिडिया मा फाइलायका आरो सिनि आरो तंगो आं मिर्जा राजापुर डिभिशन नि सेक्रेटारि ताई अंचल कमिटी नि प्रेसिडेंट सेक्रेटारि रो yang bahino अंचल कमिटी नि प्रेसिडेंट ताई सेक्रेटारि तंगो आनि क्लब तंफायो तिनि मूल पय नंखा मसि किछु सिनि दफाना सुक्रुंनाय अमति हाय बरक तंगो बरक हंके जतनो साइमानो साबो तिनि विशेष के जों उल्लेख मासासिनाय बुमो डेविड मुरासिं नि ब्रक फ्रक्सा तंगो राजा सिनि महाराजानि दल त्रिपुरा मुथानि अंगै तिनि बनसों अनेक बार नुखा ब तिनि सिनि महाराजा डिक्लार खाय तंगो ब आनि त्रिपुरा मुथा बुट बसाया आनि त्रिपुरा मुथा जे दिनो विभिन्न आंचलिक दल थानसांखा केसि आइप्रपरतम डिसिशन नानाय नाया ब तिनि उमाहाय के तिनि डिक्लार खाय तंगो ब टाइगो सावो आं त्रिपुरा मुथानि चेयरमैन आंसि त्रिपुरा मुथानि प्रेसिडेंट आंसि आनि निर्देश सरा जे जों ससियेल मिडिया भाइरल नंगने आरो आमतली गुलाघाटी केंद्र आरो कायसा टीपीएफ ताई त्रिपुरा मुथानि अंगैनाय जों बुसकांगा बुट बसा सिनाय हिनाय भाइरल खायमानि जों नुगो आबनि बागै अमति हायकेनो सिनि मिर्जा राजापुर काठालिया जे कॉन्स्टिट्यूशन 22 न आरो बाहायनो डेविड मुरासिं ताई बनि लगेव राकेश रुपनि सं ताइबुत मातमा बुमुरक 2-3 जन तंगो बरकना आं सतर्क खायनाय नायो नरक वानसगै नायदि जे मिर्जा राजापुर काठालियाव नरक उमति हायकाय जों बुट बसानाय बुट कमिटि नरक जे खाय तंगो किन्तु नरकना जों ताकबु जरा रखो आगामी दिनाव हालक हामलायग्ला जेहेतु जों गाहाम नायो दफानि बागै जों सेक्रिफाइस खाय तंगो 2009 नि सिनि सारा त्रिपुरा एवं सिनि मिर्जा राजापुर काठालिया जे केंद्र 22 नং आरोबो जों फाइट खाय तंगो जों तिनिबो सिनि दफाना साबै जों तिनिबो IPFT यट IPFT आटिसा मालिया IPFT नि सेक्रेटारि दल डिविशन नि दल आनि सामने एक्टिविटीज नगै आनि बुमुं घोषणा खारिका ओ कारणे पद सेगिने थाङि पेखा डेविड मुरासिं लगे के डेविड मुरासिं आं अबनो सुंगानि मुसुगु सिनि बरम ग्रां राजा जि साइतों के जों कुनु पार्टिसिपेट खाय इलेक्शन जों बुक बसाया अबो बंगिया के बाहाय के सिनि दुइटा डिविशन जिनि तुइनानि के गुलमुरा माइक्रिसा अबाय रब बुट कमिटि खायदों बा इलेक्शन कैंपेन खायदों मनो त सिनि महाराजानो साजा जों बुट बसाया के पार्टीनि प्रेसिडेंट बा बनि मथानि प्रेसिडेंट बा चेयरमैन नि बा सेक्रेटारि कखनाय बा पार्टीनि बनि मथानि रुल बाहाय के ब्रेक लाय जों बनो अबनो कसारान मुसुबो सिनि मिर्जा राजापुर डिविशन एवं सोनामरा काथलिन डिविशन नि IPFT यूथ आटिसा जतनो दखाना त्रिपुरा लेंचबानि दक्षिण रानी बुरागा आरोबो ब्रक बुट कमिटि खाबो सिनि महाराजा सब बुट बसाया तिनि डेविड मुरासिं कोन के बुट कमिटि खाबो आरो सिनि लुकुरो ताई सिनि IPFT सिनि केन्द्रनि जसुक तंमानि सिनि संगठननि ब्रक रंना आं सजाग तंमानि बागै अनुरोध खायो डेविड मुरासिं बां करा बासाबाय सतर्क करबो आगामी दिनाव नों उमति हेके सामुंतांगि तंखांके किन्तु हालुक हामलायग्ला नांखांके जों 12 बोसोरिया 20 बोसोर कोन जों जेल खाटाय मानो जों IPFT यट IPFT आटिसा अमहाय जों गोथों नङै दङ जों तामनि जोंनि दफाना जों खेवनानै लामा आगोगै दङ कारण जों नुगो सारा त्रिपुराव थानाय 17 जानुवारिआव जे 125 तम शिक्षित आइन संशोधन खालायनाय ताबक सिनि एडीसी नि तंमने अब ताबक टीटीसी जों घोषणा होय थांका अब कार्यकरी याको अंगनाय अब अंगानि लामा अंगै दङ आगामी दिनाव जों टीटीसी मानखा सिनि आन्दोलन जे